बेलायनो मीडिया ताकना हामबाय जोङो जागाव दुइजन एमएलए रंनो तैनेरो 11 मानदाय 12 ताकार जला अराव सुरि कारबार खाय सामुर खायजेगि दंगो विलेज कमिटी रगो अबनो तैनि जोङो भिडिअ न मान फालिया मानलिया नि यागलरन पंचायत सेक्रेटारि रं सिन मकल बाय थांबाय खारि थांमा बनुखा अ बागैनो जों तिनि व जागाव बेलबारि ब्लक न ताला रननि बायद मांखा भिडिअ न खागिन साजाक दाबो आगिन सिमिन साजाक जों 19 तारिख तंमन 19 तारिख नि 20 तारिख जों साखलायजा साखलायजाकनि बिसिङो बतिनो जागाव गरै अबनो बागैनो जों तिनि बनो अबेखा खाय नासिंसिनि नासिंसिनि खरकनि एमएलए रक बरम मोखां माया खायनि अजागनि ककना नांखा अबन तैनि जों पाब्लिक रक्ताव टेनसन अबनो चिनि सक्सेस जों यासा पर्यन्त जों अजागाव हपुं सापुंनो जों अजागा तंनायनि वान सकलाय जों दाबो मार्ट बिसिङ हाबलाय कयतानि सिमिन नरगर नासिन डेपुटेसन रो फेमिलि जों अरव 12टा 1टानि सिमिन जों अजागाव हाबलाय मानि ताबो बुसुगु ताम खाना देता हेरं तंखा गन्ता कायसानि बिसिङ जों बनो नासिङबो मानलिया बाजिदा साइटं कुबैदा साइटं साइमिया ब अजागाव जों मिटिं दङ हाय दङ इराय दङ हनि जोंनो साइ दङ बिनि बाक्सा बिनि स्टाफरक सावो मिटिं दङ ताइ कायसा सावो जिरायना दङ जोंआबो आसुक साइमानानि क गया अजागो जों बनो मानलिया बबर थां जोंआबो सिना नाया अबनो बागै जों तिनि अर अपेक्षा हपुं सापुं जों ब फायसा पर्यन्त जों अर तालारि तनि बागै जों सामुं चलिनाय हामबाय